खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय मोननैसो आपडेट लाबोदों नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय दिनै रबिबार आरो दिनै इन्डिया आरो अस्ट्रेलियानि गेजेराव आईसीसी वर्ल्ड कापनि फाइनाला जागोन आरो बे फाइनाला जासिगोनानो आं भिडिअखौ हरगौमानि जाबायानो जानो हागौ भिडिअआ माला हगारनाय जायो आं बेखौ मिथिया नाथाय दा आं भिडिअ बानायबाय थानाय समाव जाथ'वाखै दा अब्ला फैदो जोंहा गुबै आपडेटफोराव जोंहा गुबै आपडेटआनो जाहैबाय बर' हिन्जाव खारनाय बर' हौवा खारनायनिफ्राय रां जाग्राया बांगासिनो दङ मैयाबो जाजादों दाखालिबो जाजादों सानफ्रामबो रिपर्ट फैयो जोंनियाव जों बुंखायो जों भिडिअ बानायबाथाय बुंखायो जे सोरबा फैसा बिहरदोंबा दाहर जुदि नुदोंबाथाय भिडिअ कल खालामनानै रायलायहो बेबायदि होनना बुङो जोङो आरो नंमारगौबाथाय न'नि मानसिजों भिडिअ कल खालामनानै रायलायहो बेबायदि होनना बुंखायो नाथाय बिदि बुंसेयावबो माखासे ओरैबायदि दङ बिथांमोना फैसाखौ हरो फैसाखौ हरखांनानैसो आंनो फन खालामो बिदिबा बोरै जानांगौ जों सिगाङावनो सांग्रांथि होबाय थाखादों जे बेबायदि फैसा बिहरबाथाय फैसा दाहर रावबो नंगौ मानसिया बिदि फैसा बिहरा फैसाखौ ओरैनो बिहरा जुदि नुदोंबाथाय खोन्थाहरगोन नोंथांनि हिन्जावा बेहाय दङ लांफै नै जोङो खाथियावनो दङ जों खोन्थानो हागोन बिदि होननासो लेंहरो बेबायदि फैसानि खेथ्रआनो फैया बेहाय दा बेबायदिनो गोबां मानसिफ्रा फैसा जाजागासिनो दङ आरो फैसा जाग्राया सासेल' नङा गोबां ओंखारबाय दा बेनि सायावबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ जोंहा गुवाहाटि नोगोरमायाव थानाय एक्सनि बिथांमोना नायबिजिरगासिनो दङ जाग्राया सोर सोरमार सासेयाथ' सोराङाव फैबाय सासेखौ जों मिथिखागौ बे सासेनि लिस्टआ दंखायो जायबा रिदोम होननाय बेबो दंखायो बेनि लिस्टआ दंखायो आरो बेनि फट' सट' गासिबो दंजोबो नाथाय आरो गुबुन ओंखारबावदों बेबायदिनो गोबां ओंखारबाय थागोन दा बेनिखायनो जायफोरा हिन्जाव खारनायनि भिडिअ बानायनो हरो बा जायखिजाया मोनसे भिडिअ बानायनो हरो बिथांमोना बा जायफोरा डनेसननि भिडिअ बानायनो हरो बिथांमोना सांग्रां जा रावबो फैसा बिहरा दै रावबो मोजां मानसिया फैसा बिहरा फैसाखौ हरगोनसो लागैबा मोजां मानसिया बेबायदि नुदों उमुक थुमुक दं होननानै रावबो फैसा बिहरा आरो जायगा फैसा बिहरग्रा बिसोरो ओरैबायदि फुस्लायो डेन्जार आरो अब्ला फैदो जोंहा नेक्स्ट आपडेट माखासे खौरांफोराव जोंहा मोनसे खौराङा सोराङाव फैदों सासे 23 बोसोर बैसोनि सेंग्राया गावनि गोसोनाय सिख्लाखौ बे जाथाया जादों कर्नाटकानि हासानाव जादों कर्नाटकानि हासानाव 23 बोसोर बैसोनि सेंग्राया गावनि 21 बोसोरनि गोसोनाय सिख्लाखौ गोदोना हास'नानै बुथारदों गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो बे जाथायखौ खालामनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय तेजासजों आरो बेनि गार्लफ्रेन्डजों नांलाय खमलाय जादोंमोन जेरैहाय गोसोथोलायनायाव नांलाय खमलाय जायो बेबायदिनो नांलाय खमलाय जादोंमोन नाथाय तेजासआ गावनि गार्लफ्रेन्डखौनो गोदोना हास'नानै सेटेप बेबायदि खालामदों दाखालिबो नैबे मरिगावआव सासे सिख्लाखौ गोदोना हादोंमोन नाथाय बे सिख्लाया थैथारासै दा बेबायदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ गोसो थोनायनि गेजेराव आरो बेनि सिगांबो दाखालि उत्तर प्रदेशआव फिसाजोखौ गोसोथोयोमोन फिसाजोखौ गोसोथोनानै मोनैनि बिमाखौबो आरो फिसाजोखौबो एसिड सारदों दाखालि आं फोसावदोंमोन जायफोरा खोनायाखै नायहैनो हागोन दा बिदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ आरो लोगोसे फुजा बोथोराव जुवा खेला होनायफोराव सोलिगासिनो दङ जुवा खेला होनानै 3 सुबुङा एरेस्ट खालामजादों आरो बिसोरखौ हाइलाकान्दियाव एरेस्ट खालामदों हाइलाकान्दिनि लाला रेलबादानि साखाथियाव पुलिसा अपारेसन खालामनानै आयेननि बेरेखा जुवा खेला होनायनि जाहोनाव 3 दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों हमजानाय जुवा खेलाग्राफोरनि मुङा जाबाय ब्रिजेश सिंहा पंकज देब आरो राजेन बास्पर बिसोर 3 जुवा खेला होदोंमोन ओमफ्राय बिसोरखौ पुलिसा फैनानै हमफैनानै दा लांबाय बिदिनो गोबां जायगा हमजादों दै बेल' नङा माखासेखौ खौरां होदों आरो माखासेखौ खौरां होआखै गोबां मानसिफ्रा जुवा खेला होयो आरो हमजायो मानोना बे आयेननि बेरेखा अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे फोसावनो गोनां आपडेट बा खौरांफोरा बेखिनियानोमोन आरो जायफोरा हिन्जाव खारनायनि भिडिअ बानायनो हरो बिथांमोना सांग्रां जा फैसाखौ हरलाबायनाङा फैसाखौ रावबो ओरैनो मोनाखै फैसाखौ हरलाबायनाङा फैसाखौ खामायनो थाखाय माबायदि खालामनो नुवाखै नै भिडिअ बानायनांगौ जादों सोरबा एकदमबारे हाजिरा मावनांगौ जादों सोरबा पुलिसाव खारनांगौ जादों सोरबा आर्मियाव खारनांगौ जादों बे फैसानि थाखायनो सोरबा आबाद मावना जानांगौ जादों सोरबा ना फिसिना जानांगौ जादों अमा फिसिनांगौ जादों दाउ फिसिनांगौ जादों दा बेनिखायनो रावबो फैसाखौ ओरैनो मोना बेनिखायनो सांग्रां जाबानो जाबाय आं सांग्रांथि होखाबाय आरोबाव बिदि फैसा दाहर रावबो मोजां मानसिया फैसा बिहरा दे होमबा ना।